किन्तु बेखौ जुदि आसामनि फार्स्ट फिमेल फायर इन्जिनियर होनोबा बियो आं होनो बेखौ रं दिनै बिटिसिनि मार्केट टेन्डारखौ लानानै एसे बेले बेजे नुनो मोनो ससियेल मिडियाफोराव नोंथांमोनाबो जुदि ससियेल मिडियाफोराव नायदोंब्ला जानो हागौ नुनो मोनगोन 112 टटेल मार्केट आरो बेनि गेजेरावनो 23 केटेल मार्केटखौ ओपेनिं खालामनायबो खोथा दङमोन जानो हागौ नोंथांमोना ससियेल मिडियाफोराव नायदोंब्ला एसे दागाबाजि जानायखौबो नुनो मोनो जोंनि गेजेरावनो स' जियानो जाया मानो बेजों लोगोसे दाख्लै थांनाय समफोराव जे पद्मा मुसाहारि आरो माने शिबांगिनि सनवाल बिथां सानैनि गेजेराव जे फायार इन्जिनियारिं बै डिग्रीखौ लानानै एसे बेले बेजे जानायखौ जोङो नुनो मोनदों आरो पद्मा मुसाहारि आब'आ बेनि गेजेरजों खौरां मेलबो होदों मा बुंखौ भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन जोबनायाव फायार इन्जिनियारिंनि खेथ्रआव बा फायार इन्जिनियारिं बिथिङाव जोंनि आसामावनो जा गुबुन स्टेटआवनो जा बा भारत नाङैनो जा गोबां भेकेन्सि थानायफोरखौ जोङो नुनो मोनो आरो बे फायार इन्जिनियारिंनि जा पस्ट बे गोबां भेलुएबल पस्ट आरो बेयाव अरायबो मा होनदों खालि पस्ट थायो आरो बिनि सेलारिफ्राबो गोजौ थाखोआव जायो बेनिखायनो नोंथांमोनाबो जुदि इन्जिनियारिं खालामनो गोसोबा इन्जिनियाराथ' गोबां दङ केमिकेल इन्जिनियारिं मेकानिकेल इन्जिनियारिं बायदि बायदि इन्जिनियारिं दङ दा नोंथांमोनाबो खालामनोबा गोसोबा इन्जिनियारिं फायार इन्जिनियारिंखौ खालामनो हायो बेयो मोनसे मोजां डिपार्टमेन्ट आरो बै साख्रिखौ बा बैनि सेलारिफोराबो मोजां जायो সরাই দে ঢাকা মানে সরাই দে সব ঢাকা সব সরাই দে সব সরাই দে खौरां बिजोंनि गेजेरजों जों नुनो मोनबाय थादों बे फायार सेफ्टिनि बेलायावहाय शिबांगि सनवाला आसामनि गिबिसिन होननानै नाथाय नोंथाङा 2003 मायथाइयावनो पास आउट जानाय दा बे बेलायावहाय मा फोरमायगोन फर्स्ट अफ अल तो आङो शिबांगिखौबो कंग्रेचुलेशन्स हरनो नागिरो भेरि माच कंग्रेचुलेशन्स किन्तु आंना बेनो होननाया कि आङो बे सेम डिग्री बियो खालामदों फायर इन्जिनियारिं आरो आं खालामदों फायर टेक्नोलॉजी एन्ड सेफ्टी इन्जिनियारिं बाट वी बोथ आर फायर इन्जिनियार्स आरो जोङो बे डिग्रीखौ जोङो मोननै दस्रा इन्स्टिट्यूटनिफ्राय लादों आरो बियो लादों NFSC नागपुरनिफ्राय ओमफ्राय आङो लादों इन्स्टिट्यूट अफ इन्जिनियारिं एन्ड साइन्स मध्य प्रदेशनिफ्राय NFSC नागपुरा जाबाय महाराष्ट्रआव फार्स्ट जुदि बेखौ होनो कि बे NFSC नागपुरनिफ्राय प्रथम फायर इन्जिनियार होननानै ओंखारनाय आसामनिफ्राय फिमेल्सनि आन्डाराव फर्स्ट फिमेल फायर इन्जिनियार बिलंगिं फ्रम आसाम क्वालिफाइं फ्रम NFSC नागपुर जुदि बे कमप्लिट स्टेटमेन्टखौ होयो होमबा बियो भेरि माच राइट नो डाउट बाट किन्तु बेखौ जुदि आसामनि फार्स्ट फिमेल फायर इन्जिनियार होनोबा बियो आं होनो बेखौ रं खारन आं 2023आवनो ग्रेजुवेट जादोंमोन आरो आङो दा एज फायर इन्जिनियार प्रेक्टिस खालामनाया 2 बोसोर जाबाय आङो अइल इन्डिया लिमिटेडआव एज सिनियर फायर इन्जिनियार आरो आंना स्टेटुटरि पोस्टबो दङ आं अइल इन्डिया लिमिटेडआव 2 बोसोरनिफ्राय खामानि मावगासिनो एज सिनियर फायर इन्जिनियार बेहाय माने बे सोलोंथाइखौ लानो थाखाय सोरनिफ्राय इन्सपिरेसन मोनदों
एक्चुअली आंबो आवगोलाव मिथियामोन कि इन्जिनियारिं अम्ब्रेलानि आन्डाराव फायार इन्जिनियारबो माबा मोनसे स्टाडि थायो होननानै जों जेनेरेलि फायार फाइटार्सफोरखौल' खोनायो कि फायार फाइटार्स फैयो अर खोमोरनो थाखाय बाट बिसिनि गोजौआव जे सासे फायार इन्जिनियार एभ्रि टाइम मोनसे इमारजेन्सियाव फैयो होननानै बेखौ आङो उनावसो मिन्थिनो थांदों एक्चुअलि आंनि बाबायाबो माने फायार फाइटार सासे आरो बेयो प्रेक्टिसावबो दङ आङो आंनि बाबानिफ्रायनो उनाव बेखौ माने मिन्थिनो थांदों कि फायार इन्जिनियारिं माबा मोनसे स्टाडि थायो होननानै आरो आं आंनि पापानिफ्रायनो इन्सपायार्ड जानानै बे माने सोलोंथाइखौ लानो थांदों जोंनि माखासे लाइमोनफोरा माखासे रोंगौसार लाइमोनफोरा बेबायदि इनफरमेसन गैयियावहाय आन्दायना थालाङो दा बैबायदि लाइमोनफोरनि थाखाय मा खावलायहरनो सानगोन मा बोसोन हरनो सानगोन आङो बेखौनो खावलायनो सानदों कि इन केस सोरबा जुदि बे ब्रान्चखौ लानो नाजायो आरो बिसोरना 12आव फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्स बे मोनथाम कम्बिनेसन PCMB कम्बिनेसन दङ आरो JEE क्वालिफाइ खालामो बा JEE होयो बा इन्जिनियारिंनि जे एन्ट्रेन्स जायो कलेजनि बेखौ होयो बे नो डाउट फायार इन्जिनियारिं ब्रान्चखौ लानो हायो आरो दा बेयाव बिराद खम मानसिफोर थांनानै दङ जोंनि आसामनिफ्राय बा नर्थ इस्टनिफ्राय स' बियो मोनसे मोजां ग्राउन्ड डिसकभार खालामनो थाखाय आरो जोंनि नर्थ इस्ट बा आसाम बा बर' जोंनि जे कमिउनिटि दङ बेयाव बांसिन आरो फायार इन्जिनियार्स क्वालिफाइ खालामनानै लाबोनो थाखाय खारन बेबो मोनसे जोंनि माने रोंथि जोंनि कमिउनिटिनि थाखाय आरो लोगोसे आङो बेखौबो होननो नाजायो कि फिमेल्सखौ बांसिन मटिभेट खालामनो नाजायो आं बे मिडियामनि थ्रुयै कि बेयो मोनसे बिराद चेलेन्जिं डमेन आरो जेला नोङो बे डमेनखौ पारसिउ खालामगोन नोङो नोंनि सिंजोंनो मोनसे बिराद माने प्राउड फिल जागोन कि नोङो एबा जि फिजिकेलि चेलेन्जिं सर्ट अफ ग्राउन्डआव दिनै मेल कालिग्सजों शल्डार टु शल्डार नोङो माने कन्ट्रिबिउट खालामनो हागासिनो बेबायदि फिजिकेल चेलेन्जिं डमेनाव स' इन द्याट वे आइ वुड लाइक टु इन्सपायार बा आइ वुड लाइक टु कमिउनिकेट बेबायदि मोनसे ब्रान्च थायो आरो जेसेबां हायो बिसोरो फैनो नाजानो हायो आरो इन केस माबा मोनसे गाइडेन्स नांगौ आइ एम अलवेज अपेन कमिउनिटिनि थाखाय बा जेसेबां हायो जोंनि माने इयुननि गथ'फोरनि थाखाय कि जुदि माबा मोनसे गाइडेन्स नांगौ बे ब्रान्चखौ फरायनो थाखाय मा खालामनांगौ मायाव थांनांगौ आइ एम अलवेज अपेन फर द्याट थेंक इउ